डेन्जार गासादोथ' स्पाइडारमेन হৈ গৈছে সৰু সৰু তামোলটো ইয়াৰ খং উঠে এই বৰগুলে পাছি এডাল দেখোন নাপাৰে একডাল দেখোন নাপাৰে বাহ একডাল দেখোন পাৰাটো বিৰাট দিগদাৰ চুকুৰালি চুকুৰালি हो हो अस्ते अस्ते नाहे नाहे ये यार सब पार पारছি তো পারে থাক আইকেন তো রাখিব তাৰমানে এইটো বিধান বুলে আজি কি নাপাব ওই পকা পকা বিলাক কাছাটো কাছাটো দিব নেকি सब पार পারছি আজি তো রাখিব আইকেন তো কিনা লাগব सब हानजोबनांगोन ना ओजै गासिखौबो हानजोबनांगोन नामा ओइ हानजोब गासिखौबो डेन्जार गाखोखायनो द स्पाइडारमेन नखय ओरै गय हानगोन दा गय फिथाइखौ नै ए सुकुर এই জিতো আকাল থাকবো মই যাইছো ইসু পারি দি নাকি সুকুর ওই কি করতে পারি দিদি তার মানে নতুন হেনে তামুলটো ওইও বিরাট লাগে नखय बै दिरुंदो बोरै होबायनै फैबाय दिरुंदो होबाय नखय नै बोरै हाननानै बोरै फैदो ओरै जाय ओंखारबाय नै इयाव सासे हमग्रा दं ओमफ्राय गैला नै बोरै हरगोन नखय नै बोरै हरबाय डाइरेक्ट फैखायो नखय स्रटनो কামনা লরে দি লাইলা কতলে হমু কষ্ট নয় মতি গদে তো লরে দি লাইলা দি কষ্ট পাই না কত মানে কল করে ফুল ফুলিছে আৰু দেখোন নাই নহয় नै बोरै गाखोदो गय फिथाइ हाननो दिरुं खालायना लादो दिरुं हरगोन दा एबार नै फैबाय हमबाय सब दे दा उनाव सोर हानगोन उनाव सोर हानगोन सोर हानगोन আরো পার বাবু আরো পার ওই কি পার गोजौनिफोरखौ हानखाजोबलै उनाव सोर गाखोनो नै मोनजोब्बाय साफा गयफोरा मोनजोब्बाय नै মানে ধুলা পাবো গাও পুকুর খুঁজে আছি এটা তো আমার ভাল ভাগৰ লাগা নাই বাহ डेन्जार उठब पारे दे हाँ কোনে জুবিন জুবিনে তার পঠাই দিব লাগিব নেকি এই হ'ব দে নহয় যি আৰাম গাখোনাनै হাননা लाबोसिगोन दा एखे मोख्रा बायदि নহয় स्पाइडारमेन बोरै हानजोबथारदो गयखौ
दिरुं हरलायसिगोन नै आरो दिरुङाव हमबाय दं सासे दिरुं गोलाव खाना लाबोनायखाय एबारबो हरसिगोन नै नै फैबाय नै ओंखारबोबाय मोख्रासो होननाय दै इदिखो देन्जार गाखोनो हाखायो एबार मानसिया सासे सोलायबाय नै सोलायनानै बेलेगा गाखोलायसिगोन सासेया एसे मेंथ'बाय आरोना दिरुं खाबाय दं नै बै सासे गाखोसिगोन ओरैजाय गय हानबाय दं नै ओरैजाय गय 15दालसो दङ फानाखैमोन ओमफ्राय दिनै हानदो नै गाखोबाय दं मानसि सुजित मावजि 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 एबार लेथ्रा दै इयो एकदमबारे गन्थङाव माबाखौ आसिखौ सोनानै गुंग्राय जायो इयो साला लेथ्रा गथ' मानो जायो नोङो होदो नै सोर इयो सुजित मावजि नै मावजि सुजितआ सुजित मावजि ओमफ्राय नै गाइस गयखौ हानबाय ओमफ्राय दाखालि खनसे फानखांबाय आरोना इखो ओमफ्राय नै दा हानगासिनो दै इखिनि जमा खालामबाय नै हानगासिनो ओरैजाय हानगासिनो ओरै साइड न'नि उनखैजाय हानगासिनो एसे दङ इखैजाय 15-20 दालसो बिफां ओमफ्राय सिगां फानखांबाय आरोना ओरैजाय सिगां दंमोन फानखांजोब्बाय ओमफ्राय दा इखैजाय एसे दंमोन फानाखैमोन ओमफ्राय दिनैखो माने केजि अजना हरजोबसै आरोना एसे गयखौ मा खालामनो जानो नाङा नालाय दायाव दोनफैबाय जमा खालामनानै नै हरसिगोन आरो दिनै केजि हिसाबनो हरसिगोन अबेयाव बेखौ हानलालै थाथसै नैयाव गयखौ दहाय हाननाया नै गोलैजोब्बाय आरोना बेखौ थिखाङाखै हारामी है सुजीत है बेसे जाखो गैयानो सं एथेलु के केजि मान हबो ए 100 केजि 100 केजि হলে নাকি মান 3000 হ্যাঁ খা तो नै दा इखौ खाजोबनांगोन खानानै इयाव दोननांगौ बाल्थिङाव तो हाननानैथ' हानबाय ओमफ्राय दा जों इखौ खानानै बाल्थिङाव दोननांगौ ओमफ्राय बस्थायाव इयाव हाबगोन आरोना आं मिथिया दा सुजित दांदो खानोसै खानानै बाल्थिङाव जमा खालामनांगोन बेसे 100 केजिसो जाबा माबासो मोनगोन 3000सो सिगां खावसे फानखांबाय आरोना बुरजाखिनिखौ ओमफ्राय इखौ ओइ माने दंमोन नालाय इखौ दिनै हानबाय आरोना नै बेनो जों खाबाय थानाया दा इखौ खानानै बरियासे बस्ता पेकिं खालामनांसिगोन आरो ओमफ्राय वेट खालामसिगोन आरो सुजि खा हादोंना हायाखै खानो खानानै दोननांसिगोन सुजितदो आंदो पुरा बाल्थिंखौ भर्ति खालामबाय नै ना सुजित सानजों खानानै बाल्थिंखौ भर्ति खालामलांबाय ओमफ्राय इखौ बस्थायाव सोनोसै आरोना बस्थायाव सोनानै बरियासे आरो बस्थाखौ फुल खालामबावनांगौ इखौ फुल खालामबाय बिनि उनाव बस्थाखौ फुल खालामबाव खामानि खानायावबो जि खस्थ' नै इखिनिखौ बिराद खस्थ'लै गाखोनानै हाननाथ' गालांबाय दा खानायासो जादों जोंना सुजितदो आंदो थै दिनै ना हादोंना हायाखै खानो हादो
ए आं हले हायाखैलै बिराद खस्थ' मोनदों हले नै इखौ भर्ति खालाम ओमफ्राय इयाव बस्ता दं बस्ताखौ आरो भर्ति खालाम उपाय गैया गाइस मा खालाम बस्तासे फुल जाबायना आग्लायबाय एसे 4000 मोनबाबो जागोनलै इखिनियाव खाजोब्बाय सं Ini mah bandung. Barta जायाखै Waktu जायाखैलै 11:20 जाबाय Ada masih